हे गाइस, खुलुमबाय बयखौबो गोदान मोनसे भिडिअ। थ' दिनैनि बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय फेसबुकआव माबायदि आर्न खालामनो हायो, नङा होमबा? थ' दायो गोबां माने क्रिएटर ओंखारबाय फेसबुकआव, जायफ्रा माने फेसबुक एकाउन्ट दङ बेखौनो माने प्रफाइलाव माने पेजाव कनभार्ट खालामना लानो हायो आरो बे प्रफाइल पेजजोंनो नोंथांमोना आर्निं खालामनो हायो। थ' माबोरै आर्निं खालामनो हायो बेनि बागै जोङो सावरायगोन। रोखायै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। थ' बेखायनो आङो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गुरै खावलायगोन। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय नोंथांनि जि एकाउन्ट, थ' दायो बयबो रोंखायो माने प्रफेसनेल मुड अन खालामनो, बेखौ बुंलायनो माने गोनांथि गैया आं सानो। थ' माबोरै माखासे फिचार्स एबा टुल्स खिनिखौ जों मोननो हायो गोरलैयैनो, सानसे एबा हप्तासे माखासे बोसोर लानानै माबायदि जोङो थाबनो माने बै टुल्स खिनिखौ मोननो हायो, थ' बेनि बागै आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। थ' बाथ्राया जाहैबाय माखासे जिथु माने फिचार्स माने टुल्स दङ, बै टुल्स खिनिखौ जों इजिलि थाबैनो माबोरै मोननो हायो, थ' बेनि बागै माने मोननो जोङो जुदि मोननो थाबैनो जुदि जोङो माखासे टुल्स खिनिखौ जोङो मोननायनि थाखाय जों खामानि मावनांगोन। नाम्बार वान, नों दैलि माने मा होनांगोन, रिल्स आपल'ड होनांगोन। दैयाव मोनबा 6टा 7टा बिदिनो माने रिल्स हगारनांगोन, फट' हेगारनांगोन नोङो। बेनि उनाव लं भिडिअ उइकआव मोनसे मोननै होजायो आरो होनांगौ। अब्लाना मा जायो, नोंनि जिखिनि माने फल'वार दङ बै फल'वार खिना एंगेज जागोन। रिल्स माने भिडिअ होबाय थाबा, रिल्स होबाय थाबा नोंनि भिडिअआ आरो फेसबुकआ रेकमेन्ड खालामगोन जे गुबुन गुबुन मानसिफोरनो रेकमेन्ड खालामगोन। अब्ला नोंनि भिडिअआ गोबां मानसिनाव नुजाहैगोन आरो फल' जागोन, फल' खालामगोन। अब्ला नोंखौ फेसबुकनि एलगरिथमा मिथिगोन जे येस बियो खामानि मावबाय थादों, बेनो जों माखासे टुल्स खिनाखौ हरनांसिगोन होननानै बिथांमोना फेसबुकनिफ्राय नोंनो माखासे टुल्स खिनाखौ एबा जिखिनि माने आर्निंनि सर्स जेरै एड्स अन रिल्स, ओमफ्राय फिसा सरि बनासेस, स्टार्स, इनस्ट्रिमेट्स बेफोरखौ गोरलैयैनो मोननो हायो। थ' बेफोरखौ जुदि नों गोरलैयैनो थाबैनो एबा मोननो सानदोंब्ला नोंथाङा दैलि माने फेसबुकआव खामानि मावनांगोन आरो खामानिया बेनो रिल्स होनांगोन, भिडिअ होनांगोन, बेनोसै आरो। थ' अब्लानो नोङो थाबैनो नोंनि जि माने टुल्स बेफोरखौ बिथांमोना नोंनो इनभाइट खालाम हरगोन। थ' बे भिडिअ माने बेखिनियानोसै। ओमफ्राय आङो आंनिया जिखिनि क्राइटेरिया दंमोन बेफोरखौ आङो बेनि सायाव आङो भिडिअ लाबोगोन। थ' आङो बेखिनिखौल' माने फोरमायथिनाय जाबाय। गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों, खुलुमबाय। आं गार'का।